একচুৱেলি এইটো MLA ছাৰে এই কিবাৰ পৰা দিছে আৰু আমি আশা কৰিম কি পইচাটো আমি ভাল এটা কামত ব্যৱহাৰ কৰিব পাৰোঁ এইটো আশা কৰিছোঁ MLA सर रञ्जित बस्मतारी सरले दिनुभएको अन्त 5000 दिनुभएको छ अनि आशा छ हैन हामीलाई म चाहिँ के रे स्कुलको फिसमा दिन्छु हैन अनि एउटा राम्रो कामको लागि अनि त्यसमा धेरै धन्यवाद गर्छु हैन रञ्जित बस्मतारी सरलाई थ्यांक यू अगाडि यस्तो पाए के पाएको छ अगाडि कहिले पनि पाएको थिएन हैन फर्स्ट चोटी हो त्यो भएर थ्यांक यू सो मच सर किमा यो युज गर्ने यो चाहिँ म स्कुलमा युज गर्छु कलेजमा আমাক মানে রঞ্জিত বসুমতারি স্যারে UPL ডলার মানে আমি দিছে সেট 5000 দিছে এইটো সেট মানে আমি ভাল কামত ব্যৱহাৰ কৰিম মানে মই ভাবিছোঁ এনেকুৱা মানে এটা টিউশন লম বুলি এনেকুৱা ভাবিছোঁ आङो गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आङो साबायखर जासिग्रोगोन दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जोंनि दानि सोलिफु बिटिआर सरकारनिफ्राय जोंहा मोनफ्रोमबो समष्टियाव दिनै MCLA समष्टियाव जोंनि गियान सोरां बिथांखि बे गियान सोरां बिथांखिनि जे सेग राननाय हाबाफारि बे सेग राननाय हाबाफारिखौ जोङो जोंनि 12 नं सिरांदुवा ब्लक कमिटि अफ पिपलनि मावख'आव जों दिनै लादों आरो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि जाहा गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारखौ जोङो साबायखर जासिनांगोन जोंनि बिटिआरनि इ.एम सार रञ्जित बसुमतारी बिथांनो जोङो साबायखर जासिनांगोन दा बिथांमोननि जे सरकारनि गेजेरजों बा जोंनि UPPLनि सरकारनि गेजेरजों नैबे फरायसाफोरनो जे जायफ्रा दिनै हाई सेकेन्डारि फरायगासिनो दङ जायफ्रा दिनै BA फरायगासिनो दङ जायफ्रा दिनै MA फरायगासिनो दङ बैसोर फरायसाफोरनो जोङो सासेयाव 5000 हिसाबै जोङो मोनसे स्कलारशिप जोङो होनो हादों जों आसा खालामगोन बे स्कलारशिपनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा फैबाय थानाय समाव जे फरायनाय बिथिङाव बे फिसा अनसुंथाइखौ मोजां खामानियाव बाहायगोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोङो थांनाय समावहाय जोंहा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड सुरित फान्ड बेखौ जोङो जोंनि नैबे समष्टियाव 400 सा मानसिफोरनो जों होखांबाय दिनैहाय नैबे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जायफ्रा दिनै फरायनाय बिथिङाव न'खराव रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै दङ लोरबां न'खरनि सुबुंफोरनो बा फरायसाफोरनो नैबे गियान सोरां बिथांखिखौ जों होनाय जादों आरो बेजों लोगोसे नैबे जोंनि समष्टियाव गासै दिनैहाय जोङो 200 सुबुंनो जों होनाय जादों बिनि गेजेराव गुबुन गुबुन जाहा बाहाय हारि माहारिनि सुबुंफोर दङ बाहाय जोंहा नोङो बिहारिफोर दङ बाहाय जोंहा राजबंशीफोर दङ बाहाय गोरखाफोर दङ बाहाय राभाफोर दङ बाहाय बर' दङ आरो गुबुन गुबुन जाहा हारिफोर दङ दा बिथांमोननोबो जोङो नैबे अनसुंथाइखौ बयनोबो समानैनो जों होनाय जादों 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार JD विलियम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं कम्पिउटार एन्ड साइन्स लेबोरेटरि ऑडिटोरियम हॉल एन्ड लाइब्रेरी रूम गेम एन्ड स्पोर्ट्स आरो मिउजिक क्लास कोचिं एन्ड टिउशन खाबुखौ मोननो हागोन गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय JD विलियम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन